खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाहैबाय आरो इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनाय लोगो लोगोनो दावराव देख्रेब नार्जारिया गोबां मानि अजद दैखांदों दाबि दैखांदों आरो रायजो राजाफोरखौ दाबि दैखांनानै बाथ्रा बुंदों दि दिपेन बर'नो रावबो भट होनाङा बिथांखौ फेजेननांगौ होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानैनो फिन जाथाय होदों दिपेन बर' बिथाङा जेराव बे समाव उदालगुरि विधानसभा बियाबनिफ्राय गोख्रोङै बिसायख'थि गेलेनो थाखाय सान हर खामानि मावदों आरो बेबायदि समाव सोंथि खालामनायाव दिपेन बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनजों गोबां खामानि मावबोदोंमोन मोनसे समनिफ्राय दिपेन बर' बिथांमोना आरो बेखौ लानानैनो बिथांनि सानस्रिखौ फोरमायदों बिथाङा मा रोखोमनि सानस्रि दासिमबो आं मोनथियाखै गोबां मेल मिटिंआव दावराव देख्रेब बिथांमोनजों ज'यै खामानि मावबोदोंमोन नाथाय दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जानाय लोगो लोगोनो गोबां माने दिपेन बर' बिथांनि सायाव अजद दैखांदोंमोन आरो बे अजद दैखांनायाव सोंथि खालामनायखौ दिपेन बर'आ रिप्लाइ होफिनदोंदि दावराव देख्रेब नार्जारिया मा सानस्रिनि मानसै आं बुजि मोना बे बाथ्राखौ बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायाव दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायाव माबायदि अजद दैखांनानै फिन जाथाय होफिनदों दिपेन बर' बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि दावराव देख्रेब नार्जारि बिथांजों आंहा खुनु पार्सनेल ग्रास सुथुर गैया बिथांखौ आङो गोदो गुबुन प्रग्रामाव लोगो मोनदों बिथाङा मा सानस्रिनि मा आदर्शनि मानसि आङो दिनैबो बुजिनानै मोना मालाबा बुङो बर' जातीयताबादनि खोथा मालाबा बुङो गुबुन हारिखौ दमन खालामनायनि बाथ्रा मालाबा बुङो हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजिनि खोथा मालाबा माने गुबुन खोथाफोरखौ लानानै बिथाङा बितर्कनि खोथा बुङो